Belega hambai sini bumbung kontini deporma tei belega hambai TRT unit chairman Borom Gedang Madhusudan deporma no bini o jorano yakarbani bakri o pantau naidani gedalnani khatir naidani bakri ang kisakok koklam thajapeni yakarnani bakri koinai ang khai especially bono kaka senunggu ane uncle sebo jadi Borom Gedang Shakti Pada Tripura bo ahastini Bangla Hapari balai sikring tei kebang media ro sampai tei kebang sini hoda hantai samuruk tangi tok nei bono koi nei thajapeni kok yakarnani bakri please जतन हामबाय हामजाकमा बांग्लादेशनि त्रिपुरा सारकनि पक्षनि जों बांग्लादेशनि खरगबा फाइजा खरगजा थांई बायखा जों ताबुक बांग्लादेशनि बर' 1947 सालनि आगेयाव जों जत त्रिपुरा हानि बरकसे ताबुकसे जों बांग्लादेशनि बर' 47 सालनि आगेयाव जों जत त्रिपुरा स्टेटनि त्रिपुरा राज्यनि जोंबो त्रिपुरा राज्यनि बरकसे 47 सालनि आगेयाव जों ताबो आबाद आरोबाव जों बाक्साखै सामुं दांनाय जिनि जातिनो जों काराख्ले दिसोनाय जिनि बरक जातिनो जों त्रिपुरा सारावनो जों काराख्ले दिसोनाय जों जत मिलियो बांला हारि त्रिपुरा साराव त्रिपुरा राज्यनि त्रिपुरा साराव जिनि डिमा साराव आसामनि बर' राव जत मिलियै जों बर' पिपलनो जों थासाख्ले दिसोनाय काराख्ले दिसोनाय दामख्ले दिसोनाय अपनो सागै जतन आरोसा हामबाय हामजाकमा रगै आनि गमनाय रपाय Ibelino hambai ang koine ay oro